खस्थ' गैयालासिनो 10 मिनिटावनो लांगाब लांगाब फैसा मोननायनि खोथा। दिनैना टपिकआ एसे आलादा, एसे गरम टाइप। हयथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै भिडिअआ मानि बागै फैगासिनो नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ। आं नैबे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, नाथायबा आंनि साबस्क्राइबार, आंनि भिउवार्सफोरा बुंनायलाय आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि। माने जन कार्जि ब्रादारनिखौ। आरो मोनसे दङ, नैबेखौ दा दसे उनाव होगासिनो आङो। माने जन कार्जि ब्रादारनि भिडिअखौ मानो लाबोनो थिनदों होनना बुंबा नोंथांमोना, माने जन कार्जि ब्रादारा गावनि फेसबुक पेजनि थ्रुयै मोनसे खेंफोरथि होखादों। नैबे माने बानायनाया माने खुदुमलायनाय किसिं खालामनाया माने गावनिनो हिनजाव बाजैसो आरोखि। मालाय गावनि हिनजावसो दा, मालाय किसबो खालामनो हायो, खुदुमलायनो हायो, बाजानोबो हायो। बे गावनि पार्सनेल मेटारफ्रा बेफोरखौ भाइरेल खालामना जेबो लाब मोना। गावनि हिनजावखौनो जुदि बिदि खालामना जुदि एफा जुदि भाइरेल जायोबा मा जागोनलै सयथि। किस खालामो, बाजालायो, उन्दुयो, गावनि गोसोनि खोथा बियो। बेखौबो माने पलिटिक्स खालामना मा लाब मोनो नङा होमबा? लाब गैया बेफोरखौ। मालाय हौवा हिनजावलाय जि खालामो मा थायो मा थाया बेफोरखौ जोङो भिडिअ लाबोआ। बेथ' थांखाबाय, आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आं बुंखाबाय। नैबे जन कार्जिनि असेया गावनि हिनजावखा, मिथिबायना? नैबे किस खालामनाय बेखौ भाइरेल खालामना जेबो लाब गैया। आंनि बे भिडिअ नोंथांमोननो फुल इनफरमेसनखौ आं होबाय आरोखि। बे गावसोरनि बाथ्रा दा मानो, जेरावखि थाङा जेरावखि थाया बेफोरखौ आरो जोङो बखिनानै लाब गैया। दा मेन बाथ्राया नैबेसो। दा कल रेकर्डखौ खोनासं नोंथांमोना, ससे क्लिप्सखौ आं बिनि उनाव नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि। आदसा नोंथांमोना खोनाखाबाय, रानिमोनाबा गुवाहाटियाव हमजादों। मानि थाखाय हमजादों बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। मोजां खामानि मावबाथ' हमजायालै ओरैनो रानिमोना। रानिमोनाबा मा खामानिनि थाखाय हमजाखो बेखौ बुजायनो गोनां जेबो अर्थ' गैला। थ' जोंनि बर' माखासे लाइमोनफ्रा, माने उन्दै उन्दै हिनजावसाफोरा माने गुवाहाटियाव बिमा बिफानिफ्राय न'आव मोजां मोजां बुंना थांनानै माने नैबायदि बिजनेस खालामग्रा दंसै आरो। देहा सोलेर फाननाबो माने रां आरजिग्रा आरो ओरैबायदि इजि प्रसेसखौ नागिरनानै रां खामायो आरोखि। दानि गावनि सनमान थनमाननि खुनु खोथा गैला आरोखि। थ' सासे बर' सेंग्राया ओरैबायदि कल रेकर्ड खालामनानै दा भाइरेल गोसारहोगासिनो। आरो माबा साबानो 2000नो माबायाव खनसेयाव, ओरैबायदि फाग्ला फाग्ला आरो। मिनिथावाबो बोराबथावाबो आरो। नैबे गुवाहाटिनि इमामि फेक्टरि, पन्स पाउडार फेक्टरियाव थाग्राफोरनो आरो, बर' प्लास फेक्टरियाव थाग्रा सिख्लाफोरनो आरो ओरैबायदि माने थांनानैबाबो होयो माने ओरैबायदि। आरो बायग्रायाबोथ' आरो खम डेन्जार मानसि बेयो, बुरबगा। दानि जुगावलाय सोरखौ बुजायनो, सोरखौ मानो, गासिबो रोंखा राखा एकदम सार मेदाम जाना फैखायो नङा होमबा? बुजायनाबो लाब गैया आरो बुंनाबो लाब गैया, खुगासो सायो नङा होमबा? स' बै बायग्रायाबो खम नङा। माने बिदि भाइरेल कल रेकर्ड खालामनानै मा मोनखो जेनेबा? मालायखौ फाननानै, गुबुनखौ फाननानै। नोंबो मास्टारखायसो मेदामखौ मोनदों नङा होमबा? खम गला नोंसोरो, हामालै फंबाय बिनानावमोन, एसे सोलाय, मिथिबायना? देनां हाबा जानायनि उनाव बेसेबां इन्जय लायो, इन्जय लाबाय था, हाजासे गोबालायनाय। माने दा बिदि जानाङा आरोना। एसे न'खरनि परिस्थिति, गावनि देहानि सोमोन्दैबो एसे साननो रोंनांगौ। थ' आं बारा गोबाव लेक्सार मारिला, माने जेसां बुङो एसांनो लावलांबाय थायो बाथ्राफ्रा। थ' नोंथांमोना जायफोर सिनायदोंबो जानो हागौलै नैबे सिख्लाखौ, बायसान्सआव माथोखौ सिनायगोन ना नोंथांमोना? माथोखौ सिनायबा माने एसे बादा हो आरोखि। आं कल रेकर्डखौ दामनानै लागावना होनोसै, नोंथांमोना खोनासंनो रेडि जादो। बेनिफ्राय फैगोन एसे नायनो फैगोन। बे थांफैगोन। ओमफ्राय खेबसेनो रुम मोनसेयाव। हाबाब रुम मोनसेयाव? न'आव थागोन? मा? न'आव थांगोन ओमफ्राय? सोरो? जों रुम लागोन रा। मायाव? सिनायखायो रुम मालिकखौ? हटेलाव लागोन। हटेलाव जिरायनानै? गुवाहाटियाव ओरैनोबा हमनायल' खोनाखायो बाल।
ओरैबायदि रा खोनाबाय जानो मोनानोबा हटेलावसो हमजादो नायनायसै ओरैबायदि रा मा बे सोखांबा बे सोखांबा बे सोगोन ओंखायनोथ' ब्रा हटेलाव बोरैबा हमनायल' खोनायो गिलायलाङो ओमफ्राय खेबसेनो साबाबो हाजोबगोन नोङो गिलायलाङोना खेबसेनो साबाबो हाजोबगोन मा खेबसेनो बिलाय आंबो जादो ओंखायनोथ' र' सासे नोंथ'ब्रा होनदों आङो सासेखौथ' बुजिदो हटेलावसो हमजाखायो मानसिफोरा बाला लोगोफोरनि रुम गैया दङ दंनाया होनबा लोगोफोरनि रुमाव बोरै लांनांगौ आया बिसोरबो बिबालाय बिसोर बिबा ओरैनो मोनो फैसा होआबा क'क्राझारावबो लोगोफोर लिंहरदों लाबो होनना बुंहरदों लाबो होनना बुंहरदो उम आतसा मा नामलै क'क्राझारनि आंनाबो फन हरगासिनो र' लिंहरदों उम